थारैनो दिनै मोनसे खोब बाखनायथाव आरो गोजोनथाव मोनसे हाबाफारि जोंनि दतमा ब्लक बिपिएफनिफ्राय लानायखौ नुनो मोनदों। दतमा ब्लक बिपिएफआ सा खन्दथिं थानाय दतमा समस्तिनि बिसेसकरि रामफलबिल सेरफांगुरि ओनसोलनि जायफोर बिथांमोनहा गोबाव सम दिनै साख्रि मावनानै आजिरा लाबाय आरो साख्रि मावै जायफ्रानाखि समाजाव बिभिन्न दल संगठनफ्राव थानानै खामानि मावबोनाय सानसुमै बिथांमोनखौ ज' लेंहरनानै फैगौ बिसायख'थिनि बागै जोंनि इन्टेलेक्सुयेल बिथांमोननिफ्राय जोङो मोनसे सापर्ट बिथांमोननिफ्राय मोनसे बोसोन आरो माखासे बिथांमोननि थिननाय बायदि खामानि मावनायनि थाखाय मोनसे अपिनियन डेभेलप खालामनायनि थाखाय बेयाव इन्टेलेक्सुयेल मिटखौ लानाय जादों। आङो साबायखर होगोन जे सा खन्द'आव थानाय रामफलबिल सेरफांगुरि ओनसोलनि जेसेबां इन्टेलेक्सुयेलफोर जेसेबां रिटायार्ड पार्सन सिनियर माने सिटिजेनफोर दं बिथांमोनहा जोंनि हांख्रायनाय बायदियैहाय दिनै ओंखारबोदों बाहागो लाफैदों आरो बेनि गेजेरजों जों फोरमान मोनदों जे रामफलबिल सेरफांगुरि ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल बिथांमोनहा सिनियर सिटिजेन जायफोर बिथांमोन दङ बिथांमोनहा एबार बिसायख'थियाव बिपिएफ हान्जाखौ जेरैखिजाया देरहाजानायखौ बिथांमोनहा लुबैदों। बिपिएफनिफ्राय सरकार बानायनायखौ बिटिसिआव बिथांमोननिफ्राय लुबैदों आरो बेनि थाखायनो दिनै बिथांमोनहा बाव खुनु आख' फाख' साननाय गैयालासे गोनो गोथो जायालासे ओंखारबोनानै हेफाजाब खालामफैनानै गाव गावनि माखासे बुंनो गोनां बाथ्राफोरखौ जोंनो होनो गोनां माखासे बोसोनफोरखौ बिथांमोनहा उदां गोसोयै दिनैनि बे सावरायनायनि मेलाव बिथांमोनहा होदों आरो बिथांमोननि सापर्ट बिथांमोननि हेफाजाब बिथांमोननि बिथोनखौ जोङो दिनैहाय आबुङै मोननो हानानै गोसोआव मोनसे साहस फैदों जोंनाव जे बे ओनसोलनि थारैनो आइ आफा रायजो राजाफोरजों लोगोसे जोंनि इन्टेलेक्सुयेल गस्थिनि मानसिफ्रा बिपिएफ हान्जाजों दङ आरो बिपिएफ हान्जाखौ बिथांमोनहा गोसो मोदोम जौयै हेफाजाब खालामनो थाखाय खामानि मावनोबो सिगांबोगोन बेखौबो बिथांमोनहा दिनैहाय खोथा होदों। बे जोंनि थाखाय गिदिर मोनसे माने एचिभमेन्ट होननानै आं बुङो आरो बे मोनसे जोंनि बिपिएफ हान्जानि गुड पलिटिकेल इनिशिएटिभ जोङो जोंनि साननाय हनायखौल' जों लुबैनायखौल' जोंनि बुद्धिजीबि समाज जोंनि आइफोर आफा रायजो राजाफोर बा माखासे सानसुमै बिथांमोननि दल संगठन खालामग्रा बिथांमोननि सायाव जों जे माने गथायनो नागिरदों बिदि नङा। जोङो बयनिबो अपिनियनजों बयनिबो सुबुरुनजोंसो बिपिएफ हान्जाया सरकाराव फैनायनि थाखाय हाबाफारिखौ लानो नागिरदों खामानि मावनो नागिरदों आरो बिसायख'थियाव जों बिथांमोनखौ सनमान सहकारे जायगा होनानै बिथांमोननि खामानि मावनायनि थाखायबो जों मोनसे परिबेसखौ खालामनानै होनो नागिरदों आरो बिनि थाखायनो दिनै बिथांमोनहा बेखौ स्पष्टयै बुजिनानै बे दिनैनि लानाय हान्जानि इन्टेलेक्सुयेल मिटआव बिथांमोनहा बाहागो लाफैदों। जोंनिफ्राय दिनैनिफ्राय क्लियार जों बेखौ मिथिनो मोनबाय जे इन्टेलेक्सुयेलफ्रा गाबोन समफोरनिफ्राय जोंनि बिपिएफ हान्जानि जानानै खामानि मावसिगोन आरो जेराव इन्टेलेक्सुयेल गस्थिनि मानसिफोर सिनियर सिटिजेन गस्थिनि मानसिफ्रा सापर्ट खालामबाय आं सानो बिथांमोनहा जिहेथु समाजाव गोख्रों मोनसे प्रभाब दं समाजनि मोनफ्रोमबो थाखोनि आइ आफा रायजो राजाफ्रा दिनै जोंनि खोथा बाथ्राफोरखौ हयथ' फोथायजोबनो हाया जानो हागौ दल खालामग्रा मानसिफोरनि खोथा बाथ्राखौ खिन्थु इन्टेलेक्सुयेल लेखा गोरों समाजकर्मी आरो बे ओनसोलनि गनायजानाय मानसिफ्रा बिथांमोनहा जेब्ला रायजोफोरनि खाथियाव थांनानै बाथ्रा बुंगोन जों जायफोरखौ दिनै बुजायनानै गनायहोनो हायाखैमोन बे बिथांमोनखौ जोंनि इन्टेलेक्सुयेल गस्थिनि मानसिफ्रा थांनानै बुजायहैनाय लोगो लोगो निस्सय रायजो राजाफ्रा गनायनानै लागोन आरो बिथांमोननि दारैहाय जोंहा जथेस्थ' जोंनि हान्जायाव प्लास पइन्ट दं जोंनि हान्जायाव लाब जागोन जोंनि हान्जायाव गोबां बिथांमोननि माने हेफाजाब खामानि मावनायनि दारैहाय जोंहा सानथ्र'हायै आरोबाव गोदान मानसि जोङो हेफाजाब गोदान मानसिफोरनिफ्राय जों मोननो हागोन बेखिनिखौ जोङो आसा खालामनो हायो। गतिके बे बिथिंखौ नायनानै दिनैनि बे इन्टेलेक्सुयेल मिटआ मोनसे जोबोद मोजां माने हाबाफारि जादों आरो बेखौ जोङो लालांबाय थागोन सेरफांगुरि रामफलबिलनि उनाव आरो दतमा ओनसोलथिं खोला फारसे जोङो बे हाबाफारिखौ लाबावगोन। आं सानो दुलाराय जोंनि दतमा समाजनि गासैबो इन्टेलेक्सुयेलफोरनि सापर्टआ बिपिएफजों दं आरो बे बिथांमोननि सापर्टजोंनो जोङो रायजो राजाफोरनि सापर्टखौ जेसेबां जों आसा खालामदोंमोन दलनि दारै खामानि मावनानै बेनिफ्राय बांसिन जोङो मोननो हागोन आरो बेजोंनो जों देरहासार जानो हागोन। दतमा समस्तियाव बिजेपिआ जेसेखि बिथांमोनहा राजनितिनि खामानिखौ गावसोरनि बिथिंनिफ्राय मावा मानो बिजेपिखौ समर्थन खालामग्रा मानसिफ्रा सोर आरो बेसे बुरजा मानसिफ्रा समर्थन खालामदों बेयो जोङो मेगनावनो नुनाय गोबां माखासे जोंनि साधारन आइ आफा रायजो राजाफोरखौ बिजेपिनि मावथि दैदेनगिरि बिथांमोनहा थाखा फैसा जानाय लोंनाय माखासे बे रोखोम होनायनि गेजेरजों बुरखायनानै लांनायखौ जों नुदों
किन्तु लासै लासै बे मानसिफ्रा बिथांमोननि मावनाय दांनाय बा हानजानि माखासे थांखि नोजोरखौ साबजायै मोननानै दिनै गोबां बिजेपियाव थांनाय मानसिफ्रा घुरायनानै बिपिएफ हानजायाव खारबोफिननानै खामानि मावफैदों आरो गोबाङानो समजों लोगोसे खारबोबाय थागोन। दा बे हिसाबै बिपिएफनि जे भेटि बे भेटिया बिराद मजबुत बिराद गोख्रों आरो बिपिएफ हानजाजों बांसिन आइ आफा रायजो राजाफ्रा दंबाय थायो। थांनाय बिसायख'थियावबो जोङो बे समस्तियाव बिपिएफ हानजाया गाव हारसिङै देरहादों, जेरावनोखि बिपिएफ हानजानि उल्टा इउपिपिएल आरो बिजेपि आरो माखासे जिएसपि बिथांमोनहा माने आलदा माने जिएसपिया आलदा गेलेदों हय, किन्तु इउपिपिएल आरो बिजेपिया बिथांमोनहा खौसे गेलेदोंब्लाबो जोंनि तुलनायाव भटखौ बिथांमोनहा खमसिन मोनदों। आरो दिनैनि दिनाव आलदा आलदा बिपिएफ आरो इउपिपिएलआ जेला आलदा आलदा बिसायख'थि गेलेगोन होमबा बेवहाय बिथांमोनहा बिजेपि आरो इउपिपिएल बिथांमोननि भट मोननाया बिपिएफनिख्रुइ बेसेबांबा 100 किल'मिटार गोजानाव बिथांमोनहा उन जानानै थाबोगोन। बे रोखा अंकआ बेखौ देखायो। गतिके बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा कर्मिफ्रा सापर्टारफ्रा जेसेखि मावा मानो बिथांमोनहा सान हर माने खामानि मावब्लाबो देरहानायनि जेबो बहत बिथांमोननि आखायाव गैया। देरहानायनि बहतआ बिपिएफजों दं, रायजो राजाफोरजों दं। गतिके जोङो दिनैनि दिनाव खुनु हानजाखौ बिदि गिनानै बा खुनु हानजाखौ बिदि माने बिथांमोननि गोहोखौ जोङो साननानै गिनांगौ जाहा जेबो गैया। जोंनि बिपिएफ हानजायानो गोख्रोंसिन हानजा आरो रायजो राजाफोर जेराव दं बेवहाय देरहानाया दं।